जालाबो नोंसिना खालि ज' थाबाथाय गेमल' गेलेयो। ओइ आसोलफोर गने सिखिरिफोर बिरबोगौ। बरियालै सिख्लाफ्रा। हाब मा एथ' मोजां मोजां सिख्लाफोरसैलाय अबे जामनिफ्राय बिरबोखो? ओइ फाग्लाफोर जानो नागिरनाय बायदि मानो नायखो? हाब मा एथ' मोजां सिख्लाफोरलै बिनि महराखौ फाग्ला खालामबाय। बाजन नों खनसे नुनायावनो फाग्ला जाबाय। हाब बे जोनोमाव बे आंनि बिसि जाखासिगोन। हनै बेखौ आं लाखिनानै मुंसोन र'। बिनि थाखायसो स्कुट जाबाय थादों नों। थाव सोबानानै गालांजाबासो। है जाम्बा मा सोबा जालाबाय जों नायबाय आंखौ। हेलौ नोंनि मुङा मा आरो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होलांनो हागोन नामा? नों आंखौ सिनायो नामा? आंनि मुं आरो आंनि कन्टेक्ट नाम्बार बिलायनो? ओहो सिनाया। अब्लालाय माथो लामा बेंथेदों? हंगार लामाया। हाब मा एसे गोदै बेनो र'। थाव थांसै। आफा नोंफ्राय न'आव गैया आं बाजाराव थांनि न'आव थाथ'। औ दे। आबै बे बानलुआ बेसेबां? आलुआलाय? दे होनबा सेरसे हरदो। मान्देयालाय बेसेबां? आयौ 20 थाखाथार मुथायानो फिसाथार। आइदै आइ बुरै ना मैगं गैया नामा? लामा गेजेरजों थाबायलांनो। आहा मैगं गैया नोंसा मैगं गैया? आसाजों साबोखादोंमोन।
गारिखौबो सालाय नोंसोरो ओइ बे बुरैजों नांलायबाय थायानो माथो थांसै लोगो मा जादों बेयावलाय मा एथ' जमा जमा मानसिफोर एक्सिडेन्टफोरसो जादोंदां माथो आब'सोलाय माबोरैथो बिदि जाखो मा बुंनो दानि गथ'फोरनि गारि सालायनायखौलाय गोजाननिफ्राय नुनानै एरायखाथारबाय आङो खिथु उनजों फैनानै सौख्लाय फैबावबाय आंखौ गाखोदो आब' बिदि गारि मथरनि थाखायनो लामाफ्रानो थाबायजाला सोर मालानि समाव फैना सौना गालांगोन रावबो हमस्लाबनो हाया आं ससे थाबायनो होनना टट' गाखोलायाखैमोन बिदिनो आब' जानांगौ समबा रावबो हमस्लाबनो हाया आच्छा मा मावथो दुखु मोनखो दुख मोननायालाय जेरावबो मोनाखैमोन सिनस्रियावसो एसे साबाय बिमा ओ बिमा हा बहाय थांला जोबखो न'आवनो रावबो गैया नामा आइया गैयाबा बाजारावसो थांदों आं लामाथिं बेरायनो दसे थाब फै बोथोरा मोजां नङा दे हनै थाम्फै दाग्राफोर फैगौ हाय आं नोंखौ मोजां मोनो आं बारसे बारफुनाय गलाब बिबारसो नों बायदि बेरे बामलेमाया आंनि रुसिखौ सोंनो थाखाय सिमां दानु बेचारा अन्थाव बादाव आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो आंनि अननायखौ दामुगै नोंसिनि गोसोखौ मिथिखायो आं सिगाङावबा गोदै गोदै उनाव जामलांबाथाय गस्ला लंपेन्ट सोलायनाय बायदि सोलायो नोंसोरो थांसै लोगो बे जोंनाव जेसेबां सख्रा जाया मानो आं नोंखौ आंनि बिसि खालामखागोनखा लाखिदो न'आ बेनो न' फैसाया बाबु आइदै बेवाय बेवाय फिफा फिफा आइदै हा बिमा बोरै जाखो बेफोर बोरै जाखो बेवाय हाथानिफ्राय फैबाय थानाय समाव सोरबा सख्लायनानै गालांदों आइदै हाथारला आङो आइदै हनै बेवाय बिसिनायाव फुथुहैसै नै बाव बेवाय नै बाव लासै बिमा लासै गारि मथरफ्रानो लामा सामायाव ओंखारनाय बायदि जाथारबाय बाबारे बोरैथो सिनस्रियावल' दुखु मोनखो आब' आं साइडजों थाबायखाथारदोंमोन बिसोरखौ नुनानैनो ओरैबायदि जादों माथो होनबावनो आब' दानि गथ'फोरखौलाय नों रेस्ट लादो आंबो थांसै आब' ससे नाहरना बेवायखौ ससे नाहरना नों रेस्ट ला
हाय बबेनिफ्राय फैदों? आयंमोनाव थांदोंमोन आङो दा न'आव थांनो नागिरफिनबाय। आं नों लोगोनि नाम्बारखौ नांगोन नामा? आरो नों लोगोनि मुंखौ खोन्थानो हागोन नामा? मानो हाया जानो लादो। 88228617 बेनो बिना नामा देंखो। नों बेखौ एफा मोजां मोनो आरो। बेखौ आं ओरैबायदि मोजां मोनो आं बेनि थाखाय जिउखौ दान होनो हागोन। बेबो नोंखौ मोजां मोनो नोंनि आखल आखुखौसो नायगासिनो दङ बे साननैसोआ। नंगौ नामा? औ नंगौ दे होमबालाय आं थांनोसै। दे औ नङाबा आं ससे फैसै। नांलायला दे। दे होमबा थांदो दे। Woi, putar selang ro. Soalnya nama gerang. Bang. Ayah, pembosi. Ro, kunci usun orang. Arang urbobai. Sur mas bilai. Ro kenci omna. Hello. Hello. Sur mantai yang sini aja. Hello, आं जन। आं नोंखौ लोगो मोनो। आं नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दं। मा खोथा बुं? लोगो मोननानै फोरमायगोन आं। गाबोन फुं 10 टायाव ओंखारनानै था। Hello? Ayah tan bobaisो. Ro बे दिपसियानो होखादों बे आंनि नाम्बारखौ। जेब्ला आं नोंखौ नुदोंमोन बेनिफ्रायनो आं बेखौ जायगा लादों। होनबा नों आंखौ बिराद मोजां मोनबाय आरो। आंनो फाव खालामनोसै आं नोंनि खोथा सानानै थानो हालाबाय जाबाय।
औ दे Ay, apa? Ahin dulu bagaimana? हरो माबायदि सिख्लाखौ लाबोदों नायना बिहामजो जागोन ना हामथारबाय दे फिसा नों बिहामजो लाबोबाय नोमाया हाखाथारलामोन आया मोना हनै मोखांखौ नायनो बोखारनानै देखायदो दाख्लै लामायाव लोगो मोननाय बुरिया बिनिसो बिमा आरो थैदो दाना मारै खुलुमबावनांगौ जाखो नोंसो दस्रा हिनजाव मोनासै नोंहा हाबा खालामना लाबोनो बे मालाबाबो आंनि बिहामजो जानो हाया आया आइ मानो बिदि बुंखो बेफोरखौ मा बुंनो नों बिमा फिसाया मासे मोजां गुफुर गावदांदां बिहामजो लाबोदों नों बायदिनो एफा मोजां खुसिसो जानांगौ नोंहा सिरि था नों आंखौ दाखालि बाजाराव सोंहरना सिनस्रि सानाय सिख्लाया बेनो बेखौ आं माब्लाबाबो आंनि बिहामजो होनना गनायना लानो हानाय नङा सिगाङाव जानानै थांनाय जाथायफोरखौ बावगारजायो दाथ' नों बिहामजो जाफैबायना थां देंखो आइ आफामोन खुलुमहैदो ए फिसा दै जाथों नाङा आंखौ खुलुमनाङा ओइ बुरि नोंना बारा जाबाय नोंनासो फिसालाया आंखौ मोजां मोनदों बिसो आंनि उन फैफादों माबायदिखौ लाबोनांगौ माबायदिखौ लाबोनो फिसा बारा फेथे फेथे दांबाय दाङा नोङो बोरोजन नों थांना रुमा आं हाथारला गरमा अ बेनो रुमा थां हाबैदो आइ बिहामजोनि दख'ना नाङामोन बे फिसा थां नोमानिखौनो गांनैसो हैदो खोबनो बिहामजोखौ दख'ना गानग्रा मोनथाराखै बे खान्दा खान्दा गानग्रासो बिहामजोआ हनै दानिबा दख'नाखौनो उल्थासो गानना फैदों आयौ एथबां गरम बेबि नोंनि रुमा एसेबो गैया नामा आफा बे फाग्ला बोराया मा खल जाबाय थादों बे आइदै थाइनैया बोरो थाइनैया बिमा थाइनैया बोरो थाइनैया थाइनैया ए बिहामजो नोंसो आइ बाबा सिखारदो ओइ जन माने थाब थागो सिखारबाय दं बाबाखौ हाथारलां बे बोरायखौ आइदै मा जाबाय थाखो बे दिनैलाय ओइ फाग्ला मासिबां गरबाय थाखो ओइ फाग्ला मासिबां गरबाय थाखो आं हाथारला आं मारै गोग्लैखो ना बिसोर सिमाङाव जोख्लैनाया आंखौ जोख्लैयो बाबु बिहामजो गोनाङावलाय मा सिला सिफां बायखोसै नोंहालाय नांगांबाय आंनो राव सालिनबो सिला सिननाय आंबा दाबो मुस्रिमा सिन बैसानो थाङाखै फै जिरायसै फैदो जिरायफैदो बै गाहायावनो जिराय जायो जिरायदो होनबा बेवहायनो बिहामजो मोनदों होनना एसे आखाइ गोलांथों साननाया हनै माथो बिखुनजोआसो उल्था मावना जाहोफिननांगौ मा बुंबावनो आब' दानि बिहामजोखौलाय मोनबाबो लाब गैया दाबो सिखाराखै आं दा खामानि मावखांजोबबासो सिखारगोन संनांगौ ना खावनांगौ जेबोखौनो मिथिलाङा आंना बिदि नङालाय बिहामजोआ मावनाय दांनाय आलासि दुमसि बुजायनाय एकदम सना बानाथार नोंनि बिहामजो बायदिखौसो लुबैदोंमोन आंबो जोंहा बिखुनजोजों गोरोबना जानो हानाय जोंना मेगना मा सिखो फादोखो मरनि सिखौ नायनानै लाबोबाय जेबो खामानियाव गैया फेन खान्दा खान्दासो गानना थायो दख'नाखौबो गाननो रोङा आयौ फेनसो गानलायबावो आरो अननायद्रायहाय बेना बिहाव बिखुनजोनि सिगाङावनो बिदि गाननानै थानाया जेसेबां लारायगोन एसेबांनो ओंखारगोन इन्जुराबो खोमा दंनो माबाहाय आब' दाख्लि एमाव जासिनाया बेखौसो लांफैदोंमोन आङो ओंखाम गोरलै ओंखायसो संनो दोननो होनना आंहाबो संनांगौ र' लायना आं जिरायथ'
आइया बेरायफैदों? औ आयु दासो खारदों महारानिया आंबो थांसै आब' नोंहा मावफिननो खामानिया आं फैनानै थाथ'बायसो खामानियालाय बिदिनोसै हा नोंहामजोनि साहा फुनानै लोंलांदो र' थिनहरनां ओइ देंखो नै नोंखुनजोंनो साहा फुदुंहरलाय नांलाहाय आब' मालाबा लोंफैफिनसां थाथ'दो दे होमबालाय थांदो मालाबा फैफिनदो उन्दुफिनबावगोन नामासो बेलाय दा जेबो उन्दुला नोंखौ दा फिसाखौसो मोनगोन आं आइजन सिखारदो जन सिखारदो मा जाखो जन वाशिं मेशिन बायदो आं जि सुनो हाथारला आसुगुरानो गाज्रि जाजोब्बाय जि सुयै सुयै हाब आंना फैसा गैया आं माजों बायनांगौ थांहाय बाबानाव बिनाय थां हरखागोन बियो हरगोन ना हरा बे र' दा बिहैनायगोन आं नै बिफा नों फोथाराव दा दसे थांदो थां मोसौ बोरमाफोरा मैगं थाइगं जाजोबथारबाय बे सोरनि जानो बे सामब्राम देवानिनि बोरमासो जागोन बिसो हगारो दा ओंखाम मोसान्दि दसे थांगोन आं सानैसो खामला होना बेराफोरखौ गोदान दुमहोफिनदो बिफा जोंबो थांबाय थानो हाया फोथाराव आं बेखौ सानखादोंमोन दा फोथाराव थांना फैबा बे बुदामोनखौनो थिनगोनसै आङो आफा आंनो फैसासो नांगौमोन एसे मानो आरो मा बायनो माबालै आफा बे जि सुग्रा वाशिं मेशिन गैया होमबा बेखौ बायनो हनै नोंहामजोना जि सुयै आसुगुरानो गाज्रि जाजोब्बाय नाङा नांग्रांबायथाराखै वाशिं मेशिननो ना बासिनोनो बुरनाया थैलायलांसै माथो आंनि आखाइलाय जेबो जाफेरबायथाराखैसै हा बेसेथो लागोन फालाय आफा 300 रोजा लागोन आंलै आफा आयु फैसा गारनो जायगा मोनासै नों आफा नों मा बुङो नोमफाया मा बुंनो आं हानाय नङा हरनो आं मालाय मा खालामनो फिसा दा नोंलाय माबायदि रागा जोंनानै नों नुखाबायना फिसा थां बिहामजोखौ बुजायदो दे जागोन दे आफा सुगान गैला बै न'आव मा जाबावगोन नै नों आइखौ रागा जोंना आइया गावनो गोसो गैयाबा होखाया मिथिबाय ओंगा आं रागा जोङाखै नोंनि नोमाया जा बुंदों सैथोखौनो बुंदों देंखो नों दख'ना गान आरो आलासि दामसिबो बाराय ओंखार आरो न'सिम हाबसोनानै दाजाबाय दा आरो आइजों अनजानाय खालामनो मिथिबाय ना ओंहो आं हानाय नङा थौ सानैजों टाउनाव रुम बारा थाहैसै बेफोरखौ मा होनदों आइ आफामोनखौसो नायनांगौ मालाय गावसोर जानो थागोन बोराय बुरि थौ जा थाहैसै देंखो नों बेफोरखौ मा बुंदों लासै लासैनो गासिबो थि जालांगोन आं हले बे खेबसेखौल' नायसै एबार हले खेनसे दावराव जाबावबा आंजों हले टाउनावसो थाबायनांगोन अके बाबा थां आइजों खामानि मावबाय थां औ दे नोंबो फैदो दे थांगासिनो